অহাকালি ৰাতিপুৱা 7:30 বজাৰ পৰা 8 বজাৰ ভিতৰত জুবিন গাৰ্গৰ নচৰ দেশ। हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबोबाय। रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे एन्ट्र भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्वशर्मा सारा गाबोन जुबिन गार्गखौ सावगोन बा गारहैगोन बे दिनखौ फोसावना होबाय। रायजो राजाफ्रा जाहाथे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों। रायजो राजाफोर बिथाङा जुराबादनिफ्राय मेघालय थांनाय जिखिनि नेशनेल हाइरड ना बा लामा, नेशनेल हाइरड लामानि खाथियाव जेसेबांखिनि जुमाय दखान बेफोरखौ गासिबो बन्द खालामनाय जागोन आरो जुराबादनिफ्राय मेघालय थांनाय सिदा गारिफोरखौ बिथाङा लाखिनाय जानाय नङा बा बन्द खालामनाय जानाय नङा। बिनि अनगायै जेसेबांखिनि लकेलाव थांनाय गारिफोर जाहाथे बिखौ 5.5 घन्टासो नि थाखाय बिथाङा बन्द खालामनाय जागोन आरो लोगोसे मेघालय सरकाराबो बेजों लोब्बा लाखिदों बा लोब्बा थागोन होननानै बिथाङा मोजाङैनो बुंना होलांबाय। रायजो राजाफ्रा जाहाथे भिडिअखौ नायना लाग्रो, बिनि उनाव सावरायगोन ना रायजो राजाफोर। অহাকালি যেহেতু এটা ধাৰ্মিক অনুষ্ঠান, আমি নেশ্যনেল হাইৱেটোত অন্তত 2টা বজালৈকে জাগিৰোডৰ পৰা ইফালে আমি গাড়ী সোমাব দিব বিচৰা নাই আৰু আনফালৰ পৰাও আমি যোৰাবাটৰ পৰা মেঘালয়লৈকে যোন গাড়ী যাব তেওঁলোকক আমি ডিষ্টাৰ্ব নকৰোঁ। যোৰাবাটৰ পৰা আমি এই জাগাৰ ৰাস্তাটো আমি সম্পূৰ্ণ 4-5 ঘণ্টাৰ কাৰণে খালী কৰি ৰাখিম। আজি আৰু কালি 2টা দিন আমি অসম চৰকাৰে জুবিনৰ সন্মানৰ কাৰণে, আপোনালোকে জানে যে ৰাজ্যিক শোকৰ দিনো আমি বৃদ্ধি কৰিছিলোঁ। তাৰ লগত সংগতি ৰাখি আজি আৰু কালি 2টা দিন ড্ৰাই ডে থাকিব। মেঘালয় চৰকাৰেও সিদ্ধান্ত লৈছে যে যোৰাবাটৰ গোটেই ৰাস্তাটোত য'ত যিফালেদি জুবিন আহিব সেই ৰাস্তাটোত থকা সকলো মদৰ দোকান আজি আৰু কাইলৈ বন্ধ থাকিব। अब्ला रायजो राजाफ्राथ' गासिबो भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। जुराबादनिफ्राय जि लामाजों जुबिन गार्गखौ सावनो थाखाय लाना फैगोन ना रायजो राजाफोर, बे लामाजों जेसेबांखिनि जुमाय दखानफोर दं नेशनेल हाइरडआव बेखौ गासिखौबो माने मैयानिफ्राय दिनैसिम साननै बन्द खालामनाय जागोन होननानै बिथां हेमन्त बिश्वशर्मा सारा मोजाङै बुंना होलांबायना रायजो राजाफोर। अब्ला जोंनि आसामनि सासे ओरैबायदि बयजोंबो सिनायजानाय, बयजोंबो अनसायजानाय, गासिबजोंबो मोजां मोनजानाय ना रायजो राजाफोर, जुबिन गार्ग होनना बुङोब्ला गासिबो सिनायखायो। दा बेखौ जोंनि जेसेबांखिनि आसामाव रायजो राजाफोर दं गासिबो अनसायदों बा बिथांनि जिउखौ मुक्ति मोननो थाखाय गासिबो रायजो राजाफ्रा अनसायदों, बोर बिदों, खुलुमदों ना रायजो राजाफोर। गोबां गोग्गाथाव, मानो होनना बुङोब्ला बेबायदि आरोबाव जोंनि आसामनि गेजेराव जुबिन गार्ग बायदि सासे आरोबाव जों माब्ला बेबायदि सिंगार मोनफिनबावगोन ना रायजो राजाफोर। गोबां साननो गोनां, मानो होनना बुङोब्ला आंबो बेखौनो सानो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव थांनानै आलो गोजोन रायजो जाहैथों बा थाहैनो हाथों होननानै आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय रायजो राजाफोर। अब्ला रायजो राजाफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोसेनो जेसेबां हायो शेयार खालामना होबानो जाबाय रायजो राजाफोर। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।